दिनै नैबे क'क्राझार सान्दामारियाव थानाय लोरगि थियाटार ग्रुप बे हारिमु बिथिङाव बिथांमोनहा खामानि मावो। बिथांमोननि दिनै जे लोरगि थियाटार ग्रुपनि 16थि गायसनथाइ सान, बे गायसनथाइ सानजों बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लाखिनानै जे गोबां हाबाफारि लानानै दिनै बेखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै फालिदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनै बिथांमोननि जे मोसाखावरि एबा रिंगु दामसा आरो महरगिरि बिथांमोननि गेजेराव देग्लाय मेट्रिक आनजाद उथ्रिनानै आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिनानै जाफुंसार जानो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोनहा खावलायनानै लाबोदों। बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोबाय। दिनै लोरगि थियाटार ग्रुपआ जे 16 बोसोर जाफैबाय, जाय उद्देश्य जाय थांखिखौ लानानै बिथांमोनहा 16 बोसोर सिगां जोनोम मोनदोंमोन एबा गायसनदोंमोन, बे उद्देश्य एबा बिथांमोननि थांखि बायदियैनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जे लोरगि थियाटार ग्रुपनि गेजेरजों बर'नि जे हारिमुखौ फोजाखांनाय, फोजौनाय, फोसावनाय, बे थांखिजों बिथांमोनहा लोरगि थियाटार ग्रुपखौ जोनोम होदों। बेबायदिनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। जोंनि दोरोङारि बर'नि हारिमु जेरै मोसानाय, दामनाय देनाय, खननाय आरो जोंनि माखासे जे बर'नि गेजेराव गोबां गोमालांनाय जे हारिमु, जेरै जोंनि गेजेराव फावथाय, ड्रामा आरो जोंनि गेजेराव जात्रा गान, बेफोर बिथिङावबो बिथांमोनहा खामानि मावनानै जोंनि हारिमुखौ जौगाखांनायाव खामानि मावबोदों आरो बिथांमोनहा दिनैबो खामानि मावगासिनो दङ। बेनि थाखायनो आङो दिनै बिथांमोननिसिम साबायखर बावनो लुगैदों जे बिथांमोनहा 16 बोसोर बैसो जाफैबाय आरो बे बैसो जानायजों लोगोसे बिथांमोनहा जेबायदि खामानि मावबोबाय, बे बर' माहारियाव बा जोंनि गेजेराव बिथांमोनहा हारिमुखौ जौगाहोनायाव बा हारिमुखौ लाखिनायाव बिथांमोननि बिहोमाया गोबांथार, बुंनानै फोजोबनो हाया। आरो बिथांमोनहा दिनैसिमबो गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय, दामनाय देनाय, खननाय बेफोरखौ गुबुन गुबुन भारतनि गेजेराव गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोनहा दिन्थिफुंहैनानै जोंनि जे समायना रमायना हारिमुखौ बिथांमोनहा लाखिबोगासिनो, फोसावबोगासिनो दङ। बिनि थाखायनो आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावो। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया। रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय ओइचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा ओइचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाइ बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।